दिल्लीयावबो माथो साफा साफा हिनजाव दंसोगारो सिख्लाफोरनिख्रुइ माथो सिन्दुर लानायफ्रासो साफा साफासिनलाय ओइ माया केवसे सिख्लाखौलाय साफा साफासिन दं बुरैफ्रा सारमोन खोन्थानानै गोजोननाय मोनदों नाथाय सासे मानसि खोन्थानानै जोबोद मिनिनो ओंखारदों ओइ बिग्राय दा खोन्थानानै जोबोद मिनिनो ओंखारदों न'आव थाबाथाय माबा बेमारि आमाव खुमब्रा जानो हायो बायदि थाबाय बेयाव फैनानै माबा सेंग्रा जाज्ला बायदि राफोद जाफैदों बेखायनो आंनि सिगाङाव बुंबाय थायोलै गोसोआ बोरायालाय फंबाय थिगैनो दं आदा राफोद जाबाय था र'लै दा रबिअ साराबो फैया आंखौ लिंहरदोंमोन नाथाय खनसेबो खबर लायासै नांलायालै आंहाबो दंखायो दिल्लीयाव फन हरनि र' हेलौ सना आलि आं फैदों सना नोंखौ लोगो हमनो नोंखौ लोगो हमनो थाखायनो आं मोसौ हालिखौ फानना फैदों मा बिउटि पार्लाराव गैला बहाथो दङ नोंलाय लदि रडआव बेथ' जायगाया बारा मोजां नङालै सना माबोरै जा मानसियालाय एसेबां फैसा गारना नोंखौ लोगो हमनो होनना फैदों आङो ओइ दोनथ'दे सना ओइ स्पिकार बावगारनायनि गोजोन सुदेम ओइ रजनि स्वर्गियारि सार नोंथाङासो बे मेथाइखौ सुजुनानै गालांदों थेंक इउ नोंथांनि बे मेथाइखौ रोजाबब्लानो आंनि बायफ्लेनाय गोसोखौ आङो मेरामति जानाय मोनलै सार माने रिपेयारिं ओइ मा बायग्लिनाय गोसो जालायखोब्रा मा सिटुएसन थाखाय बे बायग्लिनाय जाखो माने आं गोदान मोननायखाय गोजामखौ ब्रेकआप खालामनो होननानै आं कल खालामबाय दंमोन आच्छा बे समावनो गोदाना आंनो कल खालामनायाव बिजि मोनबाय थानानै दंखायोलै बेहा होननानै आंखौ ब्रेकआप खालामबाय आरो गोजामाबो आं ब्रेकआप बिनायखाय मिनि खुसि ब्रेकआप खालामना दा डाबल ब्रेकआप जानानै दङ सिगांनि सासेयालाय सिगांनि सासेया डाबल ब्रेकआप सिगांनियाबो बेखायनो मोनसे हाखरखौ जावोबा दै बजासे जावनांगौलै बेखौ जावलाय बहा दै मोननांगौ थाला गोसो थोजां जायाना नालेंखर थाइसे बायनोबाथ' जांख्रि एसे नायखानांगौ दा दै गैयि गेसावखौ मोननो दा जायखिजाया जोङो बे बाराव मोननै खामानिखौ मावनांसिगोन नाम्बार 1 थाखा गोनां फैसा गोनां माहाजोन जेरै माने मेनन ब्रह्म सारमोन बायदिनि फिसाजोखौ फरायनानै हाबा खालामनांसिगौ नाम्बार 2 जेरैखि जाया थाखा खामायनांगौ गावथारनानैबाबो बुथारनानैबो सिथारनानैबाबो फेरेंगा सारमोनखौ किडनेप खालामनांगौ जोंबो थिखादार जानायमोनब्ला बै थिखादारफोर बायदि बर'नि एक्ट्रिसफोरखौ थाइलेण्ड बेंगालर भुटानफ्राव लांनानै एलबाम खालामफ्लानानै बदि नाजाबाय थानो हागौमोन गथ'नियाथ' आंहा बेफोरबायदि सिखादार जानायनि थांखि गैयालै मोनोब्ला आंबो एमएलए मिनिस्टार जानोसो भाबाव दङ गैयालै टिकेट होआ जोंनो बै लामा साइकेल सलायना खिबुजों लांलाय जोंखौ दा बावैनो जोङो फेरेंगा सा
रोंगोरा सारमोनजों लोगो जानानै थिखादार जानांसिगौ लाब गैया नों बेफोरबायदि फैसा थाखानि लब जानानै लथानि गैया लथायावनो रानलांबाय गाबनाय गाबनाय जेबो साननांगौ गैया हिन्दीया जेसेबां बोरायब्लाबो बिनि बिजाला मालाबाबो जोबनो थाङा जायो गेजेर गेजेर मोनसे बाथ्रा दं सिदा सिजों जुदि खिवा ओंखारबोआबा बथलखौ बुथुमनांगौ जायासै गोरोन्थि सिदा सोनानै गेद्दा खालामनाय बाथ्राफोरा नोंना खालि डिसट्राक्टिभ गोजालाय दामनाय ओइ सार ओइ सनाराम सार फैदोलै मास्टार ओइ सार ओइ बिथाङा माबा खर' मावबाय दंलै एसे एखौ दौनो एसे फैसा नांगौमोन खर' मावनाय मोनलोङाबा आखाइ मावनाय खोनादों आङो खर' मावनायखौथ' दिनै फार्स्ट टाइम खोनाबायलै आं राबालाय सा गोदो आंनाबो आखाइ मावोमोन दाना खर' मावग्रा जाबाय 1 घन्टासो थानानै बिखा मावो आधा घन्टासो थानानै उदै मावो आधा घन्टासो बास जाबाय बेसे नांगौ 500 500 ना 400 500 300 गाहाम मानो नांगौ आंनावथ' 200ल'सो दंना बिनिनो 100खौ लाखिदो 50 थाखा बाहायना 50 थाखा आंनो दाहर न आंना केरफिनि मास्टार लेभेल खालि मिटिं नोंसोरनो मिटिं खालामनो होननानै गामि रायजोफोरनाव फैसा खांथिनानै फैसा जाबाय थायो जा र' इसे खुगा हमथाना बाथ्रा बुंसन हा माने बेबायदि बुङो बेफोर गासिबो बर' रायजो राजानि फैसा बिथांमोननि थै गोलोमदैनि फैसा आलादा हादोर सोरजिनायनि सिमांनि फैसा बेफोरो आंहा नोंसोरजों बाथ्रा नोंसोर गैया फैसा सिमांखौ माथो नोंसोरनो नुहैयो नोंसोरनो माथो सेफायो बिसोरले जों रावनिबो सिमां सिफायाखै जेराव नोंसोर बायदिया सिमांखौनो नुनो रोङाबा बेवहाय सिफायनायनि बाथ्राया बोरै फैखो सिमां नुग्रोनांगोन जारिमिनखौ मिथिग्रोनांगोन हारिखौ अननो सिबिनो रोंनांगोन आंहा नोंसोरजों बाथ्रा दान्थेलायबाय थानो सम गैया माब्लाबा सावरायगोन आं थांनोसै जारिमिनखौ जोंबो फरायदों हिसाब लानायनि मोन्थाया जोंहाबो दङ जारिमिनखौथ' जोंबो फरायदोंलै सार नों फरायदो जारिमिननि सोमोन्दै मा मिथिगौ नोंलाय आं जारिमिन मिथिया जारिमिन आं जारिमिनखौ मेगनजों नुबोदों जायखौ नोंसोरो लेखायाव मोनाखै जानो हागौ जारिमिन 1983 मायथाइनि 13 फेब्रुवारि मोनाबिलि सम आं आरो आब' सानैबो बाहेरावनो बस्ता बनानै लेखा फरायगासिनो ओजों आंनि आफाया बारान्दायाव मोसौ दिरुं सागासिनो आइया इसिङाव बे समावनो हरखाब बहानिफ्रायबा ब्रुब माखासे दुथांफोरा सेखा रुवा जाथि जं लाना जोंहानि न'खौ बेंफैबाय जों जेबो आन्दाजखौनो मोनासै जेबो हमस्लाबनो हायाखै बिसोरो जेबो खोथा गैया बाथ्रा गैया आंनि आफाखौ बुग्लिनो हमबाय आब'जों आंजों खुनुरखम खारखुमानानै बारान्दा खनायाव थानाय दुलियावथिं खारखुमायनायसै आरो बिसोरो जोंनि मेगन सिगाङावनो आफाखौ बुग्लिनो हमबाय आफानि गाबख्रावनायखौ खोनानानै आइयाबो इसुंनिफ्राय ओंखारबोनायसै आरो बे समाव बिसोरो आइखौबो गाबनोबो हमबाय आरो सासेनि उनाव सासे बिसोरो आफा आरो जोंनि मेगन सिगाङावनो आइखौ जिनाहारि खालामदोंमोन मिउजिक हल आफा आरो आइनि गोसो मोदोम मोग्लिखानाय सोलेरखौ बिसोरो बेयावनो जोंनि मेगन सिगाङावनो आरोबाव खासि बिसि बुथारनाय गालांदों बे समाव जोङो जेबो हमनो हायाखैमोन गुबुन फारसेथिंजाय
दान्दि समावनो दावराव सिखनाय गाख्रबनाय बिजाबफोरनि मिनिग्लाबनाय सोरगिदिं अर आब'जों आंजों खुनुरोखोम बारि उनथिं थाखुमानानै फोथारनि माइ बारियाव थाखुमायनायसै आरो बेयावनो आइ आरो आफाखौ गोसोखांनानै जोङो हरसे गाबदोंमोन। सानथाम सोलिनाय बे बुथारलुनायाव जोंनि गहपुर हालामनि गिबि मुंख्लें करटें बसुमतारीखौ लाफानानै गासै सा 534 बर' सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों। आरो नोंसोर बुंदों आं जारिमिनखौ मिथिया। सार जोंखौ निमाहा होदो सार, जोंखौ निमाहा होदो सार। जाबाय, बेफोरबायदि गोबां जारिमिन दङ। सम सम आंजों ओंखार नोंसोरो गासै बाथ्राखौ मिथिजोबगोन। औ सार, जोङो सानफ्रामबो जौ लोंथिंबायनानै बाइक सलायथिंनानै ड्राग्स डेन्ड्राइट गान्जा सोबै सोबै हारि आरो समाजनि खोथाखौनो साननो बावलांदोंमोन सार। जोंबो दिनैनिफ्राय नोंथांजों समाज दानायनि खामानियाव हेफाजाब होगोन सार। समाज सिबिनाया एसेबां गोरलै नङा। माखासे जेंना जेंसिनि मोगा मोगि जानोबो गोनां जायो सम सम। नोंसोर हागोनथ'? हागोन जाथा दिनैनिफ्राय लागावसै जों। दे बिदिब्ला जोङो गासैबो थिग जाबायब्लालाय आंनि बै गहपुर हालामनि गासै सा 534 सुबुंनि नामाव दिनै 1 मिनिटनि जोङो कन्डलेन्स खालामजाया होनबा बयबो। सार मा गहपुरल' गासै बर' हारिनि जेसेबां मुंख्लं जालांबाय बिसोरनो उनाव खालामो माबोरै जागोन? आरो मोजांबाव। दे बिदिब्ला अन्नानै बयबो गसंनो थाखाय खावलायबाय। जागायबाय। जोब्बाय। गोजोन्थों। गोजोन्थों।